आंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि जेनेरेल सेक्रेटारि जयन्त बर' बिथां ओमफ्राय जोंनि मनसुनि आफादगिरि बनजिर मन्जिल बसुमतारी आरो लोगोसे बिदिनो कर्मिफोर गावबुरा आफादनि आफादगिरि दा जोङो मैया जे कारिगावनि साहा जायै जे अना खाना बर' मानसिखौ दाय गैयाजासे बुथारबाय आक्रमन खालामबाय गाज्रि दा बिनि सायाव जोङो दहाय प्रटेस्ट खालामखांबाय फुङाव आरो जों बिनि उनावनो जों दिनै दा डिसिनावबो मेम'रेन्डाम फैबाय जों दासो डिसिनिफ्राय मेम'रेन्डाम ओंखारदों दा जेरैबाबो बे दसि मानसिखौ हमनानै साजा होनांगौ जों बे बाथ्राखौ बुंबाय आरो लोगोसे बिसोरो बोरला थिर लानानै मानसिफोरखौ सिगिस' खालामबाय थायो जायगा जायगा जमो बेखौ कन्ट्रल खालामनांगौ आरो बिसोर बोरला थिरखौ हाथियार हिसाबै बाहायगासिनो दं बेखौ माने जब्द खालामनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरो खुनु जायगायाव जाहाथे बिसोरो जोंनि सायाव गाज्रि आक्रमन खालामनो हाया बेनि थाखाय नोजोर लाखिनांगौ बाथ्राखौ बुंनाय जाबाय ओमफ्राय दिनै बिथांमोना जोंखौ रिकुवेस्ट खालामदों जिल्ला प्रशासना जे जोंनो टाइम हो एसे टाइम हो जोंखौ अननानै बे बाथ्राखौ बुंदों आरो अथिबदे आसामनि DGPआबो फैगासिनो दं बे जायगायाव जोंनो खबर होदों बिनि गेजेराव 19 जन दसि मानसिखौ हमबायबो होनना बुंदों बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ जोङो माने 24 घन्टा जोङो टाइम होदों बे 24 घन्टानि गेजेराव जुदि बिथांमोनहा जों लुबैनाय बायदि एक्सन लायाब्ला जोङो गोख्रोङैनो जों आरोबाव जों डेम'क्रेटिक भाबै जों आन्दलन खालामलांगोन बे बाथ्राखौ जों बुंनाय जाबाय आरो बिथांमोनहा जोंखौ जुदि जावले जावले रिकुवेस्ट खालामदोंब्ला जों बे रिकुवेस्टखौ जुदि मानियाब्ला जोंखौ गाज्रि मोनगोन बिसोर हयथ' जोंखौ माने दावराव दावसि खालामग्रा बिदि होननानै बे सिटुवेसनाव हट सिटुवेसनाव बे दावराव दावसि जानायनि बे परिबेसाव बांसिन अर सुदों होननानै बुंनानै जोंखौ माने खामानि मावनायाव बिसोर माने लेहेम खालामगोन जोंखौ बादा होदों खामानि मावनायाव माने दायनिगिरि खालामगोन बेखायनो जोङो माने खामानि मावनायनि मोनसे परिबेस लाबोनो थाखाय आरो खामानि मावब्ला बिसोरखौ जों दसि होननानै जों दाय होनो थाखाय जों बिसोरनो जों स्कप होनाय जाबाय दा बे स्कपखौ जों माने 24 घन्टासो मोनबाय आरो बिनि गेजेरावनो जों रायजो राजाखौ जावले जावले आरोबाव जों खावलायहरो खुनु प्रकारै भायलेन्स जानो मोना सावथालफोरखौ जों बुंदों बिसोरनि लिडारफोरखौबो बर'फोरनि सायाव आक्रमन खालामबाय थानाय जावले जावले बेखौ बन्द' खालामनांगौ बिथांमोनाबो हाथियार लानायखौ बन्द' खालामनांगौ जों बाथ्राखौ बुंदों भायलेन्सआ स्टप जानांगौ आरो जोंनि गेजेराव सोरबा सानै मानसिफ्रा कुसांजों बुंलाबायनो नागिरो जे माने गाज्रि माने थासारि लाबोनायनि बाथ्रा बुंनो नागिरो दा बेबायदि जानाय नङा जोङो माने खोब डिप्ल'मेटिकेलि जोङो सुस्थ' भाबै जों जुदि एक्सनखौ लायोबा आयेननि बेब'स्थाखौ जों लायाब्ला जों बे गरम बाथ्रा बुंनानै जों जेबो गैया मा गैया ओरैनो सावथाल होनो माबानो बुंलायोब्ला जों बांसिन खथि जागोन जों गिनांगौ बांसिन फैगोन बेखायनो जों बे रोखोम थाङाब्लानो जों डिप्ल'मेटिक भाबै जों सुस्थ' भाबै आगयनि बिसोर दायनिगिरि जाबायब्ला बे दायनिगिरिखौ जों बे समाव नाख्रेबो बिसोरखौ साजा होनांगौ बिसोरखौ जों मोनफा मोनफा बिसोरनि दायखौ जों दिनै उल्लेख खालाम दिनै जों माने बिसोरखौ नाख्रेबनि दा जों बेखौ सानदों दा रायजोफोर जों बयखौबो सान्थि थानो जों खावलायो सान्थि था बयबो आरो सावथालफ्राबो जोङो सावथालफोर नेताखौ जों बुंहरो दा बे बिथांमोनाबो जाहाथे गावसोरनि लेभेलाव जाहाथे थायो बे बोरला थिर लालायनानै सिगिनाय देखायहरनाय बेखौ बन्द' खालामो जों बे जायगानि थागिबि फिसा जोंनि सायाव बे रोखोम खालामबा जोंहा बिखावनाङो दुखु मोनो जोंहाबो थै दं जोंहाबो बोलो दं जोंनावबो खुद्रिनाय फैयो जोंहाबो दा गथे जोङो गासिखौबो जोङो माने हान्जाफोरखौ जों खावलायहरो बयबो जाहाथे संजम जायो जाहाथे बे एग्रेसिभ जाहाथे माने मुदखौ जालायलाया दा जायगा जों खोनादों पार्क एरियाथिं दा बर' फिसाफ्रा थफ्ला लानानै ओंखारदों होननाय खोनादों रावबो बिदि आतंक जानो नाङा थफ्ला थुलि लानानै खारलायनाय बे जानो नाङा आरो सावथालफ्राबो थफ्ला थुलि लानानै खारलायनाय बे जानो नाङा घटना जादों मोनसे स्पटआव मोनसे जायगायाव खयजन मानसिनि थाखाय जादों आरो बे एरियानि मानसिनि थाखाय जादों बे एरियानि मानसिफ्रा गाज्रि बे एरियानि मानसिफोरनि गाज्रिनि थाखायनो बे घटना जादों गथिखे बे एरियानि मानसिफोरनि सायाव सदन होनांगौ आरो दाय मानसिया इनभल्भ बेखौ साजा होनांगौ जों बेखौ दाबि खालामगासिनो दं जे रायजोफ्रा जोंखौ बिसास खालाम जोंनो समाय हो आरो एडमिनिस्ट्रेसननोबो जों एसे समाय होनि बेखिनि रायजोफोर